खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि सिलचराव सासे फरायसाया गुबुन सासे फरायसाखौ गोबौ छुरिजों सुयो। सिलचरनि गंसे फरायसालियाव थाखो 8नि सानै फरायसानि गेजेराव नांज्लायनाय एबा बाथ्रा दान्थेलायनाया गिख्रंथाव महर लायो, जेराव सासे फरायसाया गुबुन सासे फरायसाखौ खाथियाव थानाय गोबौ छुरिजों सुनानै गोब्राब जखम खालामो। बे जाथायाव गोब्राब जखम जानाय फरायसाखौ सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जायो। बे जाथायनि उनाव पुलिसआ फरायसालियाव फैना छुरिजों गाग्लोबग्रा फरायसाखौ जिम्मायाव दोनो आरो बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। हारिमुजों लोगोसे समाज बिथिङाव खामानि मावनानै जाफुंसार जानो हानाय गवालपारा जिल्ला दुधनय सेलमारिनि थागिबि समाज सिबियारि, हारिमु सिबियारि आरो राजखान्थिगिरि दिनामणि दैमारिया 2023 मायथाइनि आसामनि आर'हान आर्टिस्ट गिल्डआ होनाय 2023 मायथाइनि आर'हान समाज हारिमुआरि देरहासार बान्थाखौ आवग्रिनो हायो। मख'नो गोनांदि 2012 मायथाइनिफ्रायनो गवालपारायाव सिफुंनि रिंनाय हारिमु फसंथान गायसनना हारिमु बिथिङाव मैखोमै बिहोमा होगासिनो थानाय बर' आइजो आसाम प्रदेश बिजेपिनि नेहाथारि दिनामणि दैमारिया गासै बिथिङावनो जाफुंसार जानायखौ नुनो मोन्दों। आसामाव थाबैनो गोबां फरायसालिफोरा बन्द जानो थांगासिनो। आसामनि गं 11,368 फरायसालिफोरा थाबैनो बन्द जासिगोन। सोलोंथाइ बिफाननि मोनसे जथुमाव बे थांखिखौ लानाय जायो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बेरेखा दोलोनि एमएलएआ गसर थिसनदों। बेरेखा दोलो कंग्रेसनि एमएलए देबब्रता सयकियाया दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गसर थिसनदों। शिबसागरनि नाजिरा पुलिस थानायाव गिबि मन्थ्रिनि हेंथायै गसर थिसनदों बेरेखा दोलोनि एमएलए देबब्रता सयकिया बिथाङा। हेड स्पिच होनायनि थाखाय बेरेखा दोलोनि एमएलए देबब्रता सयकिया बिथाङा गसर थिसनदों गिबि मन्थ्रिनि हेंथायै। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय एसेम्ब्लि जथुम खुंनो साखाफारा। फैगौ डिसेम्बर दानाव बिटिसि सेक्रेटारियेटआव खुंफुंगोन गोजां बोथोरनि आसाम एसेम्ब्लि जथुम। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा दिनै थासारिखौ नायगिदिंफैदों। लोगोसे क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि, गुबुन गुबुन फरायसालिमानि गुरायुं आरो बिटिसि खुंथायजों सावरायज्लायदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जयन्त बसुमतारी, बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर' बिथांमोना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।